गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दा दङ आं नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि दैजिं फेस्टिभेलाव। दिनैनि बे दैजिं फेस्टिभेलनि आबुं महरखौ कमप्लिट बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों। आं दाबावैसो सफैदों। दिनैनि बे दैजिं फेस्टिभेल्सनि गासै नुथायखौ आं खोन्दो हिसाबै लानो सानदों, बेनिखायनो भिडिअआ गोलाव जागोन। लोगोसे बेनि जा बाउन्डारि एरियानि गासै नुथायखौ जेसेबां हायो आं कभार खालामगोन। बिदिब्ला दिनैनि बे दैजिं फेस्टिभेलनि जा आबुं महर बेखौ नोंथांमोननो फारि फारियै दिन्थिलांनो लादोंसै। लोगो नोंथांमोन, दानि आङो दैजिं फेस्टिभेल्सनि नै बाउन्डारियाव हाबबोबाय। आंजों दिनै लोगोआव दङ आंनि बिसि लोगोसे आंनि फिसाला। जों फेमिलि जानानै बे दैजिं फेस्टिभेलखौ नायनो फैदों। लोगोसे बे दैजिं फेस्टिभेलनि जा गासै नुथाय बेखौ बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबै फारि फारि दिन्थिलांगोन। आंजों दा दङ आंनि बिसि आरो आंनि फिसाला। जों गासै नुथायफोरखौ नायनो फैदों। दिनै सानडे फेमिलि जानानै फैदों जोङो बे दैजिं फेस्टिभेलनि नुथायफोरखौ नायनो। लोगोसे जों जाखिनिखौ नायगोन बेखिनि गासै नुथायखौ नोंथांमोननो फारि फारि बे ब्लग्स भिडिअ हेफाजाबजों दिन्थिलांगोन। बे दैजिं फेस्टिभेल्सआव गोबां रोखोमनि आयदानि सायाव बे फोरबोखौ सालायलांदों। बेवहाय गोबां गोदान आर्टिफिशियेल डिजाइननि नुथायफोरखौ नोंथाङा नुनो मोनदों। लोगोसे बे फोरबोआव गोबां बिबांनि नायग्रा सुबुंफोरा जमा जादों। दा गासै नायगिरि नोंथांमोननो आं बे दैजिं फेस्टिभेलाव जा हेलिपेड सार्भिस होदों बेनि जा लेन्डिं खालामग्रा जायगा, बाग्रा जायगा बे सोलिगासिनो दङ। बेवहाय आं नोंथांमोननो जा हेलिपेड सार्भिस सोलिगासिनो दङ बेनि खायसे नुथायखौ दिन्थिलांनो लादों। नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे हेलिपेड सार्भिसनि हेलिकप्टार बानायनायनि नुथायखौ। लोगोसे बेवहाय माबायदि एरेन्जमेन्ट खालामनाय जों बिनि गासै नुथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों। गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे हेलिपेड सार्भिसनि जा हेलिपेड बिरदों, जा हेलिकप्टार बिरगासिनो दङ बेनि नुथायखौ आं बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों नोंथांमोननो कभार खालामबाय। लोगोसे बे दैजिं फेस्टिभेलाव जेसेबां मानि नुथायखौ बेवहाय एरेन्जमेन्ट खालामदों, जा बिथांमोना नायनो फैदों, लोगोसे जा बिथांमोना दासिमबो बेखौ नायनो फैयाखै, नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों आं दिन्थिलांगासिनो दं। लोगोसे गासै एरेन्जमेन्टनि फारि फारि भिडिअफोरखौ बे ब्लग्स भिडिअआव खोन्दो हिसाबै नोंथांमोननो दिनैनि सानसेनि हाबाफारियाव आं दिन्थिजोबनो लादों जेसेबांखिनिखौ हायो। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आं दैजिं फेस्टिभेलनि नैबे मेन गेटसिम फैबाय। बे मेन गेटनि हेफाजाबजों जों दैजिं फेस्टिभेलनि जा सिङाव एरेन्जमेन्ट खालामनाय गासै नुथाय बेखौ नायनो हाबलांगोन। लोगोसे बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन। दा आं नैबे एन्ट्रि पासनि हेफाजाबजों बेथिंजाय हाबलांनानै बैथिंजाय उननि जा नुथाय बेखौ बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों फारि फारि दिन्थिगोन। लोगोसे नोंथांमोना बे दैजिं फेस्टिभेलनि गासै भिडिअखौ नायनानै गोजोननाय मोनगोन। मानो होनब्ला बे जोबोर कालारफुल, जोबोर रंजाथाव फोरबो। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, दानिया आङो दैजिं फेस्टिभेल्सनि जा मेन स्टेज, जा एरेन्जमेन्ट खालामदों बेनि मेन स्टेजनि सिङाव हाबबोबाय। लोगोसे नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुनो मोनदों नैबे गासै दैजिं फेस्टिभेल्सनि जा एरेन्जमेन्ट खालामनायनि मोनसे मेप खालामना दोनदों। बे मेपनि हेफाजाबजों नोंथांमोना बे दैजिं फेस्टिभेल्सनि जा नायनो गोनां जायगा बेफोरखौ नायदिंनो हागोन। बे मोजाङै बे मेपनि डिजाइनखौ खालामना दोनदों। नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुगासिनो दङ बे दैजिं फेस्टिभेल्सनि जा एरियानि मेप। बे डिजाइन खालामना दोननाय बे बेनाराव गासै दैजिं फेस्टिभेलनि जानाय गासै एरियानि डिटेल्सआ दङ। माथिंजाय मा एरेन्जमेन्ट खालामनाय जादों बे लकेशन मेपनि हेफाजाबजों नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलखौ नायदिंजोबनो हागोन। गोबाव सम नांगोन, गोबाव घन्टानि गोनांथि जागोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन, थांनाय आपकामिं दैजिंनि जा ब्लग्स भिडिअ बेवहाय बे
जा बर' गामिनि हारिमु दिन्थिफुंनाय बे नखरसे बर' नखरखौ आं नोंथांमोननो आपकामिं भिडिअआव मोजाङै दिन्थिदोंमोन नाथाय बै समाव जा कनस्ट्राक्सन सोलिबाय थादोंमोन बेनिखायनो बेनि आबुं महरा जाफुंजोबाखैमोन बे खेबाव नाथाय बे हारिमु दिन्थिनाय नखरनि गासै एरेन्जमेन्टआ जाजोब्बाय बेनिखायनो बे ब्लग्स भिडिअआव आं नोंथांमोननो बे हारिमु दिन्थिफुंनाय नखराव मा मा दङ बर' हारिनि गासै नुथायफोरखौ दिन्थिजोबनो लादों गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं बे हारिमु दिन्थिफुंनाय बर' नखराव हाबबोबाय लोगोसे बे बर' नखराव सासे एक्सपार्ट बिथाङा गासै नायगिरि बिथांमोननो गासै आइडियाफोरखौ बुजायगासिनो दङ लोगोसे बेनि गासै नुथायखौ आं बे भिडिअआव फारि फारि दिन्थिगोन गरम सान्दुं गोसायाव बिथाङा बे नखरनि एक्सपार्ट बिथाङा गासै नुथायफोरखौ गासै नायगिरि बिथांमोननो बुजायगासिनो दङ फुख्रिखौ हमनानै आलि दानो आलि खोयो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे गासै बर'नि जा हारिमुजों सोमोन्दो थानाय गासै आइजें आइला बेफोरखौ बे नखराव मोजाङै मोजां एरेन्जमेन्ट खालामना दोनदों साजायना दोनदों दानिया आं नैबे बर'नि जा हारिमु दिन्थिफुंनाय नखराव हाबबोदों लोगोसे बिथाङा बे हारिमु दिन्थिफुंनायनि गासै आइजें आइलानि गासै डिटेल्सखौ मोजाङै फोरमायना होगासिनो दङ आदा नोंथांनि मुङा रनजित नार्जारि मा गामिनि आरो सारंबारि होनो औ नोंथांखौ महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलाव बरायबाय आंनि मुङा मुनिन्द्र महिलारि आं महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनिफ्राय जानानै फैदों लोगोसे बे बर' गामिनि गासै नुथाय लोगोसे दैजिंनि गासै नुथायखौ आं गासै आंनि नायगिरि बिथांमोननो दिन्थिगासिनो दङ लोगोसे नोंथाङा बे बर'नि जा नखर बेनि हारिमु दिन्थिफुंनायनि गासै आइडियाफोरखौ फारि फारियै नायगिरि बिथांमोननो बुजायनानै होगासिनो दङ बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर फैगौ 2019 मायथाइयाव नोंथांजों लोगोसे नोंथांनि नखरनि गासैबो सोद्रोमाफोरनो बे महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनिफ्राय हामलायनाय बावहरबाय लोगोसे दिनैनि बे जा बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय नखराव फैनानै नोंथांखौ लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों बेनि थाखाय जा नोंथाङा आइडियाखौ बुजायनानै होगासिनो दं बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोननाय थाबाय नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नैबे बर'नि जा हारिमु दिन्थिफुंनाय बर'नि गंसे नखराव बेबायदि हिसानसालियाव हिसान दानायनि नुथायखौ नुगासिनो दङ लोगोसे जों बर' हारिया जे गोबां हारिमुजों बुंफबनाय बेनि फोरमानथिखौ बे दैजिं फेस्टिभेलाव गासै आबुं महरखौ दिन्थिफुंदों नोंथांमोना नुनो मोनदों नैबे सासे बर' आइजोआ बर'नि जा दख'ना दानाय हारिमुखौ जोबोर गेबें आरो थाराखौ जों दिन्थिफुंदों नोंथांमोना नुनो मोनदों नैबे एम्फौ फिसिनाय नुथाय बे बर' हारिनि एंगारनो हायै मोनसे बाहागो नोंथांमोना बे भिडिअआव नुलांगासिनो दं नैबे लाथा एम्फौ होनो जा जों इन्दि जा इन्दि खुन्दुं दिहुनो बेनि फिथोबजों बेनि बे नुथायखौ बेवहाय खमैब्लाबो दिन्थिफुंदों नोंथांमोना नुलांगासिनो दङ नैबे इन्दि एम्फौनि जा नुथाय बेनि माबायदि जों फिसियो बेनि गासै नुथायखौ गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं बे बर'नि हारिमु दिन्थिफुंनाय बे बर' नखरनिफ्राय ओंखारलांनो लादों लोगोसे दानिया आं नोंथांमोननो बे दैजिं फेस्टिभेलनि गेजेराव थानाय जा एरिया माबायदि एरेन्जमेन्ट खालामदों लोगोसे मा मा सुबिदाखौ बेवहाय मोनगोन मा मा नुनो मोनगोन बेनि गासै नुथायखौ फारि फारि दिन्थिलांगासिनो थागोन नोंथांमोन दानिया आं नैबे दैजिं फेस्टिभेलाव आं बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बिथाङा आलफ्रेड बसुमतारी बिथांखौ आं लोगो मोनदों बिथांखौ लोगो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों बिथाङा इंलिशजों ब्लग्स भिडिअ खालामो लोगोसे जोंनि जा बर'नि हारिमु बेफोरखौ इउनिक स्टाइलजों बिथाङा इंलिशाव बुजायगासिनो दङ बे दैजिं फेस्टिभेलाव बिथांखौ लोगो मोनना जोबोर गोजोननाय मोनदों नोंथांमोना आंनि चेनेलखौबो नायनो हागोन आरो साबस्क्राइब खालामनो हागोन गोजोन्थों बिथांमोना बावैसो सिगाङाव आंनि महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि साबस्क्राइबार बिथां आलफ्रेड बसुमतारीखौ नुनो मोनदों बिथाङा आंजों लोगो हमखांबाय बिथाङाबो आलफ्रेड बसुमतारी मुङै मोनसे इउटुब चेनेल सालायलांगासिनो दङ बिथांनि इउटुब चेनेला इंलिशनि रावजों बिथाङा एक्सप्लेन खालामो गासै जायगा नायदिंनाय लोगोसे बर'नि कालचार लोगोसे गासै बिथिङावनो बिथाङा ब्लग्स भिडिअ खालामबोगासिनो दङ गासै नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे दैजिं फेस्टिभेल्सनि जा स्टेजनि मेन आलासि जिरायग्रा न' बेवहायनो जाखिनि जोंनि जेसेबांखिनि माननि आलासि फैयो बिथांमोनखौ बेवहाय जिरायनो होयो नोंथांमोना नुगासिनो दं बे दैजिं फेस्टिभेल्सनि जा दैजिंनि लग' बेखौ दैमानि सेराव समायना रमायना साजायना दोनदों बे मोनाबिलि समाव जोबोर समायना नुयो बेखिनि एरियाखौ दाथ' आं साननि समाव लागासिनो दङ अब्लाबो नोंथांमोननो जिखिनिखौ हायो दिन्थिलांगासिनो दङ नैबे आइ दैमानि सेराव दैजिं फेस्टिभेला सोलिलांगासिनो दङ थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 2019नि 7 जानुवारिसिम बे दैजिं फेस्टिभेला सोलिलांगासिनो थागोन
नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां बिबांनि नायगिरि बिथांमोना बेसिम फैदों लोगोसे जोबोर समायना नुथाय मानो होनब्ला बे आइ दैमानि साखाथियावनो नांजाबनानै दङ जोबोर मुंदांखा हाग्रामा ब्रिजआ गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया बे दैजिं फेस्टिभेल्सनि आइ दैमानि सायाव जा नावजों दावबायनाय बे स्टार्ट जानोसै बेनि गासै नुथायखौ आं फारि फारि बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिलांनो लादों लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों गोबां बिबांनि नावजों दावबायारि बिथांमोना बे नावआव आंजों जिरायफादों बिथांमोनाबो बे आइ दैमानि गासै नुथायखौ नावनि हेफाजाबजों नायदिंनो लादों गासै नायगिरि लोगो नोंथांमोन बे आइ दैमानि सायाव नावजों दावबायनाय गासै नुथाया बेखिनियाव जोबनानै थांबाय दानिया आं बे नावनिफ्राय ओंखारलांनो लाबाय गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया नैबे दैजिं फेस्टिभेलनि जा आइ दैमा बेनि साजों जा औवानि दालां बानायना होदों बै खोलाहा फारसेथिंजाय दावबायलांनो थाखाय गासै नायगिरिफोरनि थाखाय बेथिंजाय आं थांगासिनो दङ लोगोसे बे खोलाहाथिंजाय थानाय गासै नुथायखौ फारि फारि दिन्थिलांदों दानिया आं बे आइ दैमानि साजों बारलांगासिनो दङ नैबे औवानि दालांनि हेफाजाबजों गासै नायगिरि लोगो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं बे मुसुखाखौ बे आर्टआव नोंथांमोना हमदांनो हादों जानांगौ बे इजिप्टनि जा पिरामिड्स बेनि मुसुखाखौ बेवहाय दिन्थिफुंदों बे पिरामिड्स बियो इजिप्टआव बेबायदि पिरामिड्सखौ नुनो मोनो नोंथांमोना केमेरानि हेफाजाबजों नुनो मोनगासिनो दं नैबे पिरामिड्सनि जा आर्टिफिशियेल डिजाइन बिथांमोना बालाजों समायना बानायनानै दोनदों जा बिथांमोना दैजिं फेस्टिभेलाव फैदों बिथांमोना जोबोर लाखि मानो होनब्ला बे नर्थ इस्टनिनो सबनिख्रुइ देरसिन गेदेरसिन फेस्टिभेल बे आइ दैमानि सेराव जादों हाग्रामा ब्रिजनि साखाथियाव चिरां डिस्ट्रिक्टनि नैबे हाग्रामा ब्रिजनि सेराव थांनाय 27 डिसेम्बरनिफ्राय बे दैजिं फेस्टिभेला सोलिलांगासिनो दङ फैगौ 2019नि जानुवारिनि जा 7सिम बिब्दिब्ला दिनैनि बे दैजिं फेस्टिभेल्सनि जा आबुं महरनि नुथायनि जा गिबि खोन्दोनि ब्लग्स भिडिअ बेखौ बेखिनियावनो दोनथ'नो लाबाय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालाम लोगोसे मायबाफोर जुदि सोंलु दङब्ला कमेन्ट खालाम बेबायदिनो खोन्दो बाय खोन्दो बे दैजिं फेस्टिभेलनि आबुं महरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बिदिब्ला दिनैनि बे गिबि खोन्दोनि
जा ब्लग्स भिडिअ गिबि खोन्दो बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै